हेलो लोगोफोर बोरै दं आं दायो बङाइगाव थांनो ओंखारदों आरोना थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना दायो बास गाखोबाय आरोना आं गसाइगाव टु बङाइगाव सासे लोगोजों आजि फैदों आरोना लोगोफोर दायो जों सापागुरियाव ओंखारबोबाय आरोना लोगोफोर हटेलाव ओंखाम जानो फैनाय आदा सनाव बड'लेण्डनि बाइकखौसो नुफैबायलै लोगोफोर र' लोगोफोर एसे बुग्लुंलाहैनि आरोना जोङो दायो सिङाव हाबफैबाय आरोना लोगोफोर शपिं मलावहाय उन्दैफोरनि गेलेग्रा गोबां दं आरोना जारलालै लोगोफोर दायो फंबायफ्रा गेलेनो लिंदों आरोना बेवहाय गाड़ी सालायनाया जों दायो हाग्रामा ब्रिज मोनबाय आरोना लोगोफोर थांगासिनो आरोना खैला मैलायाव फंबाय नुबाय आरोना पिकनिक जाफैदों मानसिफोर भुटाननि हाजार लोगोफोर नुहुरबाय आरोना लोगोफोर दायो सफैबाय आरोना हाद्रिया देन्जार खालामो सुलांबाय खर' सुलाबाय लोगो आंखौ दोननासो थांफिनो आरोना लोगोफोर आरो दायो दं क्लास जावनायजों फंबायफोरनो गस्ला गांथाम लाबोदोंना मैगं हरफादोंमोनलै बिमाया नै रानलाजोबबायसो न'आव थानाय खाथियाव थानाय मा मैगंफोर लायो जुथै गांसे आं गांसे गस्लाया स्कार्टजों हाबनायजों लाबोदां